ब्रह्म बिथांमोना उल्थां फाल्थां माखासे खोथाफोरखौ बुंबाय थादों। नाथाय नोंथांमोनाबो जोबोद मोजाङैनो मिथिगौ, मानोना बर' आइ आफा रायजो राजाया गावनि थै मोदोम बोलो थाखा फैसा गारनानै सोमावसारबोदों। मा मोनदों मा मोनाखै बेखौ रायजो राजाफ्राबो जोबोद मोजाङै मिथिदों। गावनि फिसाफ्रा गावनि बिदा फंबायफ्रा मावनाय बबेबा खामानिया मोजांब्ला बेखौ जों बयबो गनायनानै लानांगोन, गाज्रिब्ला जों गाज्रि होनांगोन। नाथाय दिनै जोङो BSc गोरोब थाखोबो गाज्रि होनाखै, BTC गोरोब थाखोबो गाज्रि होनाखै, आरो BTR गोरोबथाया बयनिख्रुइबो साबसिन, जोङो बेखौ मालाबाबो गाज्रि होनो हाया। दिनै बे गोरोबथानि उनावनो जोङो बेसेबा गोबाव न'खराव फैनो हायै जोंनि बिदा फंबायफ्रा दिनै न'खराव फैनो हादों। न'खराव फैनानै अरायसम आलो गोजोनै संसार जानो हासिगोन, बेबायदि मोनसे मोजां थासारि फैबाय। जोंनि जेसेबां फरायसालिनि जेंना दङमोन बेयो 100% फरायसालिमा स्कुल कलेजनि जेंनाया जोबसिगोन। जोङो केन्द्रीय सरकारनिफ्राय थोंजोङै रां मोननो हायामोन, नैबे गोरोबथानि गेजेरजों मोनसिगोन। जोंनि जेसेबां मोजां फसंथानफोर दङ, 3 गाहाम इउनिभार्सिटि जोङो मोननो हाबाय। जोङो 2 मेडिकेल कलेज मोननो हादों, नेशनेल लेभेलनि इन्जिनियारिं कलेज मोननो हादों, आरो बेजों लोगोसे जोङो रेलनि पस्ट फेक्टरि दिनै बड'लेण्डआव मोननो हादों, आरो गोबां फसंथानफोरखौ जोङो मोननो हादों। दा बेनिखायनो मानगोनां रायजोफोर, बे गोरोबथाया मालाबाबो गाज्रि जानो हाया। दिनै बड'लेण्डआवल' नङा, आसामनि आरो भारतनि बर'फोरखौ जौगाहोनो थाखायबो बेवहाय बड'फानि मुङाव सेन्टार अफ एक्सिलेन्सि जों मोननो हादों, जायजों गासिबो भारतआव थानाय बर'फोरखौनो जौगाहोनायनि खामानिफोरखौ जोङो मावनो हागोन। दा बेनिखायनो जोङो दिनैनि बे गोरोबथाखौ लानानै बयबो गोजोनदों, जायनि थाखाय भारत सरकाराबो आसाम सरकाराबो बाहागो लानानै एबा प्राइम मिनिस्टारानो गोख्रोङै बुंदों बेयो बेसेबांबा मोनसे मोजां गोरोबथा होननानै। दा ओंखायनो जोंहा दिनैनि समाव जिरायनानै थानांगौनि सम गैया। BPFनि दैदेनगिरिफ्रा जोंखौ बखिदों, गावसिनि राजखान्थिखौ बिथांमोना जेरैखि जाया नारा नाथा गोजौआव फैफिननो नाजादों। नाथाय राजखान्थिनि बोथोरब्लाबो जों जिरायनानै थायाखै। जोङो थांनानै दाख्लै 1 तारिखआव हम मिनिस्टारखौ लोगो हमदों, 13 तारिखआव जोङो हम सेक्रेटारिखौ लोगो हमदों, आसामनि चिफ मिनिस्टारखौ खेबनै खेबथाम लोगो हमदों, आरो जों बुंदों जेसेबां केस दङ थाबैनो उइथड्र जानांगोन, केसखौ बोखारनांगोन होननानै। जायफोर जेलाव दङ बिथांमोनखौ थाबनो रिलिज खालामनांगोन, बे खोथाखौ जोङो सरकारखौ नारसिनगासिनो दङ। NDPनि जायफोर जोहोलावफोर सोद्रोमाफोर बिथांमोना जुजिदोंमोन, बिथांमोनखौ जेरैखि जाया रिहेबिलिटेसन होनांगोन, बे खोथाखौ जोङो सरकारखौ नारसिनगासिनो दङ। दा ओंखायनो मानगोनां रायजोफोर, जोङो हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारबोदों, जोबजासे हारिनि खामानि मावगोन। दिनै राजखान्थियाव फैदों होननानै हारिनि खोथाखौ बावलांगोन बेखौ नोंथांमोना दासान। जोङो बयबो हारिनि गोब्राब मोनसे थासारिजों फैनानै दिनै नैबे थासारियाव फैदों। नाथाय BPFनि जाय दैदेनगिरिफ्रा बिथांमोना जांख्रिथायाव बाहागो लादोंमोन BLT मुङाव, जै गोहोआव फैबाय बिथांमोना गासैखौबो बावलांजोबदों। दा ओंखायनो नैबे समाव जों माखासे सदबांसा लानानै, समायखिरा लानानै जों खामानि मावनो सानदों। एटलिस्ट जोंनि गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजाया जाहाथे एसेबाबो जौगानो हायो, जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा एसेबाबो जौगानो हायो, गासिबो जोंनि जेंनाया जोबो, बिनि थाखाय जों माखासे खामानि मावनो आखायाव लागोन। दा समनि आंखालाव दिनै आं गोलाव सम बुंनो सानाखिसै। এই সময়ত মই সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ আজি আহি পেলাই UPPL দলত যোগদান কৰিছে। আপোনালোকে কৰাৰ ব্যৱস্থা কৰক। করোনা ভাইরাসৰ এই যে পৰিৱেশ আছে, এইটো যদি খাম কাটিছে, যদি মেনেজেবল হৈছে, আপোনালোকে নিৰ্বাচন ইয়াত অনুষ্ঠিত কৰক। আৰু বিটিআৰ বাকী ৰাইজক এই দুৰ্নীতিগ্ৰস্ত যিটো ৰাজনীতি, ইয়াৰ পৰা মুক্ত কৰি দিয়ক, ইয়াৰ পৰা স্বাধীন কৰি দিয়ক, সেইটো আমি বিচাৰিছো। সকলোকে ঈশ্বৰে ভালে ৰাখক। এইখিনি কথাই কৈ মোৰ বক্তব্য সামৰিছো। ধন্যবাদ।